सोरनिबा बेलाय सारजों दोनाखै उदां मैया टिउसनावनो फैयाखै नोंलाय आरो जानला मोनला बाहाना होबा जानाय नङा बे दै लोमनाय अखा हानाय बिदिनो बाहाना होबा सोलिनाय नङा खिन्थु सार मैया सासे लोगोआ जौ लोंदोंमोन ओमफ्राय मानसिया जौ लोंनानै हरसे गाबदों माने सार ओमफ्राय आं बावखौ जोथोन लानायावनो बेखौ बुरखायनायावनो मेगन मोदै जाबाय ओमफ्राय बारा उन्दुनानै फैनाय जायासै दोमैल'लाय सार आं दंखायोमोन नोंलाय प्रजन्त सार बे गार्लफ्रेन्ड गाज्रि जानाया आंनो सार ओइ सार नै दिनै हराव एसे हिन्जावजों दाव सरि माबा जादों 3 दाजाब 3 बेसेबां जायो सार बे हायो सार आं हायालै सार प्रसन्थआसो हायो सार 3 दाजाब 3 दाजाब 3 33 सार 33 जाबायना सार बे गेजेरनि सैमाया ओरै माबायाव फै सिगाङाव फै फिसाफोर नोंसोरनि फिउचारखौ आं नुहुरजोबखाबाय नोंसोर माबायदि जाहैगोन जिउआव एकदम जाखास नोंसोरो Thank you, sir. खामानि मावनाया मा नायबाय थाखो नोंलाय सरि सार दसे खनथाम बर'थाव मिथिबाय सार आं हायालै सार प्रसन्थआसो हायो जेन'बा